जों सेमानो थानाय जों ससियेल मिडिया भाइरेल जा कुमान न्यूज रगनुखा जे पपिता त्रिपुरा नि पपिता त्रिपुरा दालाय डिस्ट्रिक्टनि जों नुखा आरो साल थांनाव थाङि कोनो रेक पाइनाय बथा जागमानि दा जति कुन जस्टिस मेखौ रम जायगाखौ जे कालप्रिट रक हानबाय जों स्टेट गभर्नमेन्ट कबंनाय जों खरं गटरबाय जों बावना मेमोरेन्डाम साबमिट खालायनाय बरक एप्रोप्रिएट एक्शन नानांथुं जोंनि बोरै बर' रक जों सालब्रुम ब्रुम नुक दं रेड खालायजामानि जोंनि बोरै बर' रक सेफ दोंना नांगौ बर'नि सादिन दं बर'नि लाइफ कुमा दं हानबाय बर'नि बाय प्रटेक्शन बाय जों TSF त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन जों सालब्रुम ब्रुम न बिसि ब्रुम ब्रुम न जों आन्दोलन खालायखांनाय कालप्रिट न जों रमनानि बाय गभर्नमेन्ट दागिनाय बर' रमनानि इमिडिएटलि रमनानि बागिंथु रमै ताई बंनो पानिशमेन्ट जेहेतु बेसिक सानाय जे सोसाइटी वो नेक्स्ट टाइम जोंते बर' ताई रेप कालचार न आम स्टप खायमानानि बागिंथु Bisa tasu jauh bang, jadi gusu jauh tinggal andalus na asal baca thangnya, andalus. Sini andalus asal baca thangnya, biasanya andalus salbun thang tong solid tonggo, just COVID ni bagi bisa maintain kai tonggo, tapi baik, apa lu sendiri yogia, sendiri andalus nong solid tonggo.